बुरै बदल जोंनि मा पहर कमिटि जों बुरै बदल न जोङो असानो काइमानि 4 बोसोर खाता खालायबाय ओंखाय अर के बोसोर फानबाया जों अर पारा पारा कमिटि थांनाय जों बुरै बदल बुमा बदल जों पहर कमिटि हिसाबै जों अर बुरै काइमानि जों थांनाय पारा पारा जों जादा खायो एरपरे दाबो अफिस काचारि रग हमके जों किचा थांनाय जों आरो पेकेट दियो बरक गया डाइरेक्ट माने जों मानो नरक जे ताकलाय मताय काइमानि अबनि बाजेट दं बुसुक एमने जों ताकलाय बाजेट सिनि 1 लाख सेमान थानाय रग बुसुक सेमानो बो प्राय 80 बोलते ना 1 लाख नंगयो जिनिस पत्र मरगला अपन बागै जों 80 नि बाजेट थागोन जों लागोन थांनाय बोसोर साय ताकलाय बोसोर नरक बाहाय मा दं थानाय बोसोर साय ताकलाय बोसोर जों ता किचा परिवर्तन हाइनुगो एमनो तो कसी कपरा न चल्यो त माने आशीर्वाद चिनि मा दुर्गेश्वरी ने आशीर्वाद बाय जनो चुब सामाना जतन ताको बुक दं चिनि पारा प्रतिबासी चिनि विश्राम गन जे तिते एडिसे हिसाबै जनो मार्केट हिसाबै बा पारा प्रतिबासी जे सर्भिस खाने रग जनो किचा मिचा हेल्थ खाने जों ता किचा इसा आगो खाय जा बुस नरक जे मताय काइथिनि नंनि केबा मुरक तरा दं ताबो सा जरते 4 बोसोर केबो तो आगो गया जों तो बुरै बोसोर कोन केबो माया को सने केबो गर आकिना औ सिंजा माने सारा तिपुरा गोनांगै माने सिंजार गोनांगै न माने मताय कायलायनो नुगैदों हायपन आरो महैके नंग बुरै बदल कायमा हायके गुबुन जागाराव नुगिया आबनो नरक ताम सानाय आबनो गत आं बेलाय बेलाय खनो ताको ताय बुकुक जे संसार गनाय चिनि तिपुरा बासि रंग चिनि बुकुं बाराबा बुकुं कलर आं बेलाय बेलाय खनो हामबाय मारगो बरक जे जनो जे उत्साह कलाय जे जनो अमा हायके उन्नति कलाय जे जनो किनि कोबनो जे तिसाय बरक माने अमन बागैना आं बंना बेलाय बेलाय खन पाइपलाय हामबाय या फारबो ओ मताय कायथिनि व नरक किसे मिसा जे चादार खुंथिनि व चलारक बा आमहायरक केबो नंनो साइजो बा चुबाचु कायमार दं सुनो तो सादा हिसाबै जतन पारा प्रतिबासी चाकी चाकी रंग जों के चिनि बसाय बसा संचु बावो जों तर पहर कमिटि हिसाब बुरै कमिटि तम जोंरा 35 बा 40